Niro nungui man na sung Killa kwaiphang society ro sini market bazar no tui boma hai jaga wo sung clean khailai tongmani ro niro nungui phaina pia ba asuk khena sung clean khailai hai phana sini boroni mentality hamya khoni bangai ne oma ksung khe tongani no asuk ni wan som kri ni bangai ne o jaga na ngai thang pai bo ga oma haina tui ne dustbin kom ni de angkha nei ting pamana podre por mawan soglai be dustbin te saro lai khe de sung te sa de borok rok de মানে তেসা অ্যাওয়ার্ড দেন থানাই হনাই মাওয়ান সলাই ও মান সমানে বাগাইনা जों दिनै हायनो हाय बलावगो जों डास्टबिन हायनो हाय मासांलाय फिका तेसा जों डास्टबिन दि हनै बनि बांनो जों दिनै हायो महाय डास्टबिन ताबो उले जों अमो डास्टबिन जों ना लायबाय दङ ओ डास्टबिन नावै हायनो हाय जों बाजाराव तेसा गोबां खायब जों प्रोवाइड खायबाय नायनि नै ओ स्ट्रेटेजि बाय खेनो जों सक्सेस खायमने खायमैया या तिनी हायो नायदि अमा हायसे ngै पाइ फि उनखौ अमा हायदन नुगु बेलायनो दुखौ ngै फायो जों गोसों गोसोनि जागानो जों इमान दङ इमान सक्सेस खायनो मसो फनो पाब्लिक रो आसुगनि मेन्टालिटी अवार इया खनि बाङैनो अमा हाय ngै दङ हायफोनो सिनि स्टेज जों मा खारने जों हिमन हारैया जों बैखबो नायमानायने हायमते डास्टबिन गोबां खरो इनायलायने अमा सामु जावदो जाया अमा जदि सामु जायां तेल का हायनो मावान सलायने के गभर्नमेन्ट जों अमनो रिक्वेस्ट मा खायो स्कूल लोगों सिमेन रायनि सिमेन फोरों फायखांखौनो बेलायनो जानाय अन फोरों फायखा माने रोंथांगा माने नेक्स्ट जेनेरेशनाव बेलायनो जोंखौ तंगानि ngै थांनाय दानो लुबैनि कान्ट्रि जापान चाइना कोरिया नो हायथिसिनि अरबो जों चेन्ज खायो मोननाय